ओइ जों सानैजों बेस्ट फ्रेन्ड ना? ओमफ्राय मा जाखो? माब्लाबा आं नोंखौ प्रप'ज खालामबा नों मा खालामगोन? नोंखौ डाइरेक्ट ब्लक खालामगोन। सिरियास साना लानाङा दे, जास्ट जकिं। नों माब्लाबा सिरियास खोथा बुङो नामा? र' होमबा आं सिरियास खोथा बुंनि। आं जुदि रावखौबो नागिरना मोना ना, अब्ला आं नोंखौनो डाइरेक्ट हाबा खालामो। थारैनो नों सासे फाग्लामार। नोंखौ मा आसरित मानसि बे। आंसो बुंदोंमोन बिखौ ब्लक खालामनो, माथो बिसो आंखौ खालामबाय। बाट आं मानो बिनि खोथा सानगासिनो। बे बावगारनो हायोब्ला आं मानो हाया? मानो कल खालामदों नों आंखौ? हारे माने एसेबां रागा? आइ एम सरि। सरि बुंब्लानो गासैबो जाजोबा। थां आं। अख्रासाला दे थांगोन। मा जाखो ओमफ्राय आंखौ लेंहरबा लेंहरनानै बिदि सिरि थाबाय थानोसै? सानगासिनो र' आं नोंखौ माबोरै बुजायनो। मा जादों मिथिंगा? माबाफोर जादों नामा? आं नोंखौ जोबोद दुखु होबायना? मिथिया, नाथाय नों बिदि हरखाब ब्लक खालामनाया आंखौ थानो सुखुयै खालामदों। आं नोंखौ ब्लक खालामाखैमोन, आरो आं नोंखौ मानो ब्लक खालामनो बुंलाय? आं मिथिखादों दे, नोंनि गार्लफ्रेन्ड टिनायानो ब्लक खालामदों। आं रावखौबो खोमानो लुबैया, नोंखौबो आरो मोजां मोननायखौबो। रावनिबो मोजां मोनलायनाया लोगोबाबो बिदिखौ सहायनो हाया। बेखायनो जों माब्लाबाबो बेबायदि क्ल'ज थाबाय थानो नाङा। नों आंजों जेबो कन्टेक्ट दालासै, अब्लानो नोंसोर मोजां जाफिनगोन। नोंबोथ' दुखु मोनगोन ना? बैथिं थांनि। नोंजों रायज्लायाबा जानांगौ आं गोबां दुखु मोनगोन, नाथाय नों बेखौ गारनांगौबा माब्लाबाबो सुखुयै थानो हानाय नङा। आं मिथिगौ नों गोबां दुखु मोनगोन, आरो आं नोंनि दुखुखौ माबोरै नायनो सानो? नों मानो एसेबां मोजां? आं नोंजों दुखु मोनजानो गिना गोसोआव सानगासिनो, आरो नों मिनिसो रायलायगासिनो, बेखायनो आं नोंखौ मोजां मोनो। मा? औ, बेखायनो आं नोंखौ मोजां मोनो। थ' चावमिन जाहैनोसै। चावमिनखौथ' जाहोनो हायो र', नाथाय फैसाखौ सोर होगोन? दिनैनिफ्राय जोंनि लोगोआ बेबायदि बेरायबाय थानो मोनलाना, बेखायनो नों होनांगोन। मा बिदिब्ला नों आंनि गोजान जामारनोसै? नोंसोरनि खुसिनि थाखाय।
बायदि चाउमिन दुटा आनिबिसोन ओइ मा जाखो जेबो नङा आंखौ गारना दा थांना प्लिज आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो नों मानो मिथिया प्लिज ना आंखौ बुजिनो नाजा बेनो नामा लोगो आरो मोजां मोननायनि फारागा एसेबां अननाय होसेयावबो आंखौ बुजियासै नों नोंनि अनगा थांना थानो हानाय नङा मिथिंगा आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनो प्लिज मिथिंगा नोंबो आंखौ बुजिनो नाजा संगीता नामा बेजों रायलायनो बेरायनो मोनबासो मिनि मिनि रायलायगौमोन दालाय आं जोलाय बहा नों मानो बेनि बाथ्राखौ जोंनि गेजेराव लाबोबाय थायो जों सानैनि गेजेराव लोगोनि अनगा जेबो सोमोन्दो गैया गोसो थोलायाबालाय मानोथो कल SMS हरबाय थानो गोनां जों सानैजों उन्दै समनिफ्रायनो लोगोखा नोंनिख्रुइ बेसेबांबा हागोन नों औ आंनिख्रुइ सिगांसिनबालाय बेखौनो लादो आं जोलाय मानोथो टाइम पास थाबाय थाखो रावबो लोगोआ बेफोरबायदि कल SMS गेलेबाय थाया आंखौ सिखोमानो दानाजा दिना नों आंखौ सोबादों ना बे सिख्लानि थाखायनो दिनैनिफ्राय नों आंखौ मोननो दा लुबैसै नायगोन आं नोंनिख्रुइ साबसिन बेब लाना देखायगोन थां नंखाय बाथ्रानि थाखाय आंबो नोंजों नांलायबाय थानो गोसो गैया दिनैनिफ्राय नोंबो आंनि नोजोराव दा नुजासै आब' मा जादों मानो गाबबाय थादों आदा मिथिंगाजों नांलायदों नामा जेबो बुङाखै नांलायाखैबो नों बेखौ जोबोर मोजां मोनो आब' मिथिया आगै आं मिथिगौ आब' नों बुङाब्लाबो र' आं आइमोनजों रायलायगोन नाङा आगै आं बेबायदि रावनिबो गोसोखौ सेनानै लाया बियो गुबुनजों हेपियाव दं नाथाय नों बेनि गोजान जाना थानो हागोन ना आब' हानांगोन आं बेनि गोजान जानो आरो आं नाजागोन ओइ थांना नामा ट्रेन जायगा मोनाखै आंनि गारियाव सुग्राव फैदों जे
Sorry brother. Dina nang? Dina, nang बिखौ सिनायो नामा? ओहो आं बेखौ सिनाया बिदिब्ला जानांगौ बे सेंग्राया बै सिख्लानि थाखाय फाग्ला जादों थौ दे रनसाय गोबाव जायो थांसै दे आंखौ निमाहा होदो मिथिंगा आंखौ नों बजबना लाफिनदो नों बेयाव बहा नोंनि गोदान बयफ्रेन्डआलाय गैला ब्रेकआप जाबाय बियो आंखौ गोबां टर्चार खालामो बुयो सोबायो गावनि खोथा लायाब्ला प्लिज आंखौ नोंनि गोरबोआव जायगा होफिनदो संगिता रथलाय मा आंखौ मानो लेंहरामोन नों दिनैबो सिरि सिरि गाबखोमाना गावनि मोजां मोननायखौ खोमाना लानो सानदों नामा मा औ बे नोंनि मेगननि मोदैयानो बुङो जों सानैजों लोगोसो आरो लोगोनि अनगा जेबो सोमोन्दो गैया मा बुंनो हागोन नों आंखौ मोजां मोना होनना नोंनि बिनानाव हिमाश्रीयानो गासैबो खोथाखौ खिथाजोबदों हेलौ आदा मिथिंगा ना औ हिमाश्री नामा औ आदा आं फंसे खोथासो बुंगौमोन मा खोथा आब'आ नोंखौ जोबोद मोजां मोनो आदा मा आब'आ नोंनि थाखायनो हर सान जाया लोङा गाबबाय थायो आदा हायोब्ला नों आब'खौ बुजायफै दे होनबा दोनथ'नोसै आदा हेलौ संगिता आंबोथ' नोंखौ मोजां मोनोमोन ना नाथाय आं नोंजों रायजानो गिनासो जेबो बुङामोन आंबो I am sorry मिथिंगा आंखौ निमाहा होदो नोंसोर सानैजों खुसियाव थाफिनदो